तारीख 6 मास बुधवार कांचनपुर सब डिविजन दसदा सब जुनालनि आन्डारो एडीसी विलेज वो एडीसी विलेज के आनंद सागर एडीसी विलेज वो एडीसी विलेज नि आन्डारो दिनै तिप्रा मथानियाव कुनो पावर माया जों कष्ट खेये जों सारा एडीसी नि जे तिनि गंबारा जों कष्ट खेये तिनि एडीसी नो जों सक्सेस खेये पाइदिए जों दै बिलाय हा हिमा तिनि पर्यन्त एडीसी विलेज तिनि कुनो पावर क्रिमबये आरो मय तिनि जों वो आनंद सागर एडीसी विलेज नो जों ताला मावाइले हा माइके तिनि काबा मुंगलेत माइके स्टेट गवर्नमेंट नो जों काबा मुंगलेत माइके तिनि एडीसी विलेज जेसु तिनि एडीसी निमसियो दङो आबो दनो पावर फुल पावर के दनो मारिनाय सेम आबो देखिनो वो आनंद सागर एडीसी विलेज नो तिनि तिप्रा मथारनो पावर मारिनाय जे कुनो रेगा सामुं फंथो जे कुनो दाबि दङ फंथो माइके बो तिनि एडीसी विलेज निमसियो फाथारनि सेन्टारनि दाबि दङ फनो फाइथो उनके निनि स्टेट नि फनो फाइथो आरफो चिनियाव मारुया जे एडीसी विलेज फाइमान दराले चिनियाव मारुया चुनो तारे नेबो पान्दो राज्य सरकार नो चुं चिनियो माकाबाव आरो मयबो चिनि जे काबावमो दाइ फ्रि खिये बनो सल्युशन खेरे नेबो पान्दो चिनियो बकआउट मादियो चायो फाक्सा चिनियो कांचनपुर सब डिविजन नि दसदा आरडी ब्लक निमसियो दसदा सब जुनाल निमसियो जे हाक्सां पंचायत बचुं चिनियो चिनि जे माइमार चिनि जे अधिकार आबो चुं मायाव पान्दाव चुं चिनियो एडीसी विलेज नो चुं ताला रिलाइहा आरो मये जत समयो चुं चिनि एडीसी पाइ फाइमो एडीसी नो चुं गवर्नमेंट फॉर्म खे फाइमन चिनियो चुं चिनि महा अधिकार चिनि पर्यन्त माया चिनि एडीसी नि कुनो पावर चुं माया आगम बये चिनि एडीसी कृषि हाव तुमन बो पान्दाव चुं चिनि अधिकार चुनो रिन्यू थौ हिये चुं चिनि स्टेट गवर्नमेंट नो चुं बखरांबाय चुं सिरियो आरो स्टेट गवर्नमेंट जाते चुनो काहाम के चिनि एडीसी विलेज नि पावर नो चुं तिप्रामो थारावनो रिया नाय बो पान्दाव तिनि बचिनि पान्दा आके तिनि बचिनि एडीसी विलेज नो चुं ताला मावाइले हा हाक्सा लाइखानमा बीजेपी आईपीएफटी सरकार 24 तारीख मार्च पंचायत इलेक्शन बने मियाद पाई हा ब्रानि मियाद पाइए तिप्रा मथा गवर्नमेंट फाइए एडीसी इलेक्शन चालनमा तिनि अधिकार दङ बो एडीसी इलेक्शन जे पंचायत चालनमा चुनो कुनो अधिकार या आरो मे जेहेतु जों स्टेट गवर्नमेंट नो जों सिरियो बा राज्य सरकार नो बा तिनि डिप्यूटी सीएम पंचायत मिनिस्टर सर्जिस देवर मानो जों सिरियो आरो मे तिनि जों जनगण थियो कुनो तिनि अधिकार क्रय गावसभा तान मानतोये आरो मे तिनि जों बचिनि आनंद बाजार अंचल सातागाव पंचायत नो तिनि जों तालावेदमा जों तिन साले दं आरो मे जेहेतु गवर्नमेंट राव जोंनो गाव पंचायत तानमा तिप्रामो थानियो जो दोनो पावर एनमान पांदाव जों सायो आरो मे राज्य सरकार जेहेतु राव काम के सिदितिन अधिकार जों तमनि बाय तिनो जों आंदोलन खे दं प्रत्येकटा गाव पंचायत नो जों तालावेदमान पांदाव आरो मे जोंनो रेगा रेगुलर के जों 50-50 जों साया मावनि के तिन अधिकार जोंमन बाय ब्रानि मिया पाइ थमन बाय तो जों गवर्नमेंट ताहा एडीसी इलेक्शन के पंचायत कुनो जों दखल उनाय आरो बाय बरेगानो जों फुलफिल के तामान पांदाव तिनो राज्य सरकार नो कुनो जों सायो आके तिनि बीडीओ एसडीएम आके डीएम नो जों दतो सिरियो आरो मे खाकसा हा जेहेतु जोंनो राज्य सरकार जोंनो पावर दिनथु रेगा तामान पांदाव तिप्रा मथा आके तिनि गाव पंचायत नि चेयरमैन मेंबर नो आके मॉनिटरिंग कमिटी नो दायित्व रे तानान पांदाव राज्य सरकार नो आं सिरियो आसुनो खाकसा हा प्रत्येकटा पंचायत जों एडीसी इलाकानि पंचायत जों ताला लौ खेव मामी के चिनि बो स्टेट गवर्नमेंट चुनो रेस्पॉन्सिबिलिटी जेकुनो डिपार्टमेंट जों प्रपोजल रिये कामनि बो जेकुनो स्कीम प्रोजेक्ट निफो आबदिनमा गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट कोalition गवर्नमेंट आबो रेस्पॉन्सिबिलिटी ला यामबे जों तिनियो बाध्य के जों ताला लौ खेनाइन बो पांदाव जों चिनि बो कालापानी एडीसी विलेज जों तिनियो बो मीडिया 2 पर्सन बाइके जों वर्कआउट मानो मेसेज रियो त्रिपुरा गवर्नमेंट नो थैंक यू।